हेलौ लोगोफोर आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय जायफ्रा नैबे भिडिअखौ नायदों नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हादों जानांगौ दिनै भिडिअआ मानि जागोन आं बेखौनो बुंनो सानो बयबो गोबां मबाइल गिदिर लायो मबाइल गिदिरजों जों गोबां खामानि मावनो हायो बेखौ बयबो मिथिगौ नाथाय खायफाया रोङा बेनि थाखायनो नोंथांमोना सोलोंना लाबानो जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों आं लाबोदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै सोलोंना लाबानो जाबाय जोङो आधार कार्ड आरो पान कार्ड लिंक जानायखौ जों बोरै नायगोन बेनि स्टेटास नायनायनि स्टेप नोंथांमोना नायबानो जाबाय नोंसोरो नायनानै मोजाङै सोलोंबानो जाबाय गावबागावनि मबाइलाव जोङो फैसा गारनो गोनां गैया जोङो गावबागावनि मबाइलावनो हायो आं नोंसोरखौ मबाइलावनो बानायनानै खोन्थागोन नोंसोरबो मबाइलावनो बानायबानो जाबाय जों माबोरै आधार कार्ड आरो पान कार्डनि लिंक जानायखौ जों माबोरै नायगोन आरो जोंनि आधार कार्ड पान कार्डआ लिंक जागोन ना जायाखै नायनानै लाबानो जाबाय आरो लिंक जायाखैबा नोंसोर लिंक खालामना लाबानो जाबाय आंनि भिडिअआव दंखायो आं नोंसोरनो बेखौ लिंकखौ डिसक्रिप्सनाव होगोन नोंसोर डिसक्रिप्सनाव नायबानो जाबाय फैदो अब्ला जोङो बारा गोबाव खालामनांला भिडिअखौ जागायनोसै नोंसोरो मोजाङै नायबानो जाबाय फुल प्रसेस खोन्थागोन नोंसोरो भिडिअखौ फुल नायबानो जाबाय जोबजासिम अब्लासो नोंसोरो बुजिगोन आरो भिडिअखौ नायै नायै नोंसोरो बानायबानो जाबाय बानायनो रोङाब्ला फैदो अब्ला जागायनोसै आरो आं बे समावनो आं नोंसोरखौ फंसे बाथ्रा बुंनो सानो जायफ्रा गोदान नैबे चेनेलाव गोदान आपडेट चेनेलाव जायफ्रा गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट लाबाय थायो आं जेब्ला आपडेट होयो अब्ला नोंसिनि मबाइलाव आंनि बे भिडिअफ्रा नटिफिकेसन सिगांग्रो सहैयो बेनि थाखायनो नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय फैदो अब्ला भिडिअखौ जागायनोसै नायलांबानो जाबाय जायफ्रा नेट सालायो बिसिनाव क्रम ब्राउजार होननाय मोनसे एप्स दं बेयो थाखायो जों बेजोंनो गोबां खामानि मावो नोंसिनावबो दंखायो नोंसोरो बे क्रम ब्राउजाराव हाबहैबानो जाबाय क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन नों बे गोजौआव सार्च अपसन नुनायाव नोङो लिरबानो जाबाय पान कार्ड आधार लिंक होननानै बिनिफ्राय नोङो सार्च खालामबानो जाबाय आंबो बे गोजौआव लिरबाय बिनिफ्राय सार्च खालामबाय बिनिफ्राय बेफोरबायदि गेवबाय बेयाव लिरनाय दं नै पान आधार लिंकिं चेक लिरनाय दं बेयाव खनसे थुदो बेनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन अब्ला नोङो मोजाङै नायना ला बै 3 डट नुदों नैबे 3 डटआव नोङो खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि गेवगोन बिनिफ्राय नोङो डेस्कटप साइट मारिबानो जाबाय नैबेयाव नों टिक मार्क होनानै अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय नै मोजाङै नायना ला बिनिफ्राय मोजाङै नोंसोरबो होबानो जाबाय बेयाव पान नाम्बार लिरबानो जाबाय नैबे गोजौआव बिनि उनाव नैबेयाव डेट अफ बार्थखौ लिरबानो जाबाय बिनि उनाव नैबे खेबसाखौ नैबे खेबसायाव फिलआप खालामबानो जाबाय बिनि उनाव नैबे साबमिटआव थु अब्ला आङो आंनि पान कार्ड नाम्बारखौ लिरनोसै नोंबो नोंनि पान कार्ड नाम्बारखौ लिरबानो जाबाय बेनिफ्राय नैबेयाव नोंनि डेट अफ बार्थखौ लिरबानो जाबाय पान कार्डनिखौ बिनिफ्राय नैबे खेबसाखौ नैबे गाहायाव हो अब्ला आं आंनि डेट अफ बार्थखौ नागिरबाय नोंसोरबो नागिरबानो जाबाय बेयाव गासैबो ओंखारजोबखायो फारसेनिफ्राय नोंसोरबो सेलेक्ट खालामबानो जाबाय गावबागावनिखौ मोजाङै सेलेक्ट खालामदो नङाबा रं ओंखारगोन बेनिखायनो नोंसोरो मोजाङै सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय नैबे गाहायाव दङ ना खेबसा बै नाम्बार लुनाया बेखौ नैबेयाव लिरनांगोन बे खेबसेया बेयावनो ओंखारना थाखायो बेखौ बेयाव सेम टु सेम होनांगोन बेखौ आं सेम टु सेम होबाय बेनिफ्राय नैबे साबमिट नुदोंना बे साबमिटआवनो खनसे थुबानो जाबाय आंबो थुबाय साबमिटआव क्लिक खालामनानै हो बिनिफ्राय नै बेफोरबायदि पेज गेवगोन अब्ला नोंनि बे आधार पाना बेयाव लिंक जागोन ना जायाखै बेयाव देखायगोन आंनिया दा आधार पान लिंक अलरेडि जाखाबाय नोंथांमोननिया जायाखैबा बेयाव देखायगोन आंना दा जाखाबाय नालाय अलरेडि देखायबाय बेयाव आधार इज अलरेडि लिंक्ड टु पान लिरनाय दङ नोंथांमोननियाबो अलरेडि जाखाबाय जानांगौ नोंथांमोनना अलरेडि जायाखैब्ला नोंथांमोननो आङो भिडिअ लाबोगोन जायफ्रा दासिमबो पान कार्ड आरो आधार कार्डजों लिंक खालामाखै आं बिनि भिडिअ लाबोगोन नोंथांमोना गावबागावनि मबाइलाव खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालाम लिंक जागोन ना जायाखै बयनोबो गोनांथार जादों गासिबो लिंक खालामनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो भटार कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामगोन ना खालामाखै बेखौबो खालामाखैबा आंनि बे चेनेलाव हाबनानै नायबानो जाबाय भिडिअखौ आं अलरेडि बानायना दोनखाबाय नोंथांमोना प्ले खालामनानै नायहैदो आरो नायनानै नोंथांमोना मबाइलजोंनो खालामबानो जाबाय दानिया गासिबो नेट सालायग्रा मबाइलजोंनो खालामजोबो नोंथांमोना ओरैनो नेट पेक सोखायो बेनिखायनो नोंसोरो नेट पेक सोखायो नालाय नोंसोरो गावबागावनि मबाइलजोंनो खालामना लाबानो जाबाय गासिबो मबाइलजोंनो खालामनो हायो नोंथांमोनाबो मबाइलजोंनो खालामना लाबानो जाबाय भटार कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामाखैबा खालामनानै ला गोबां मानसियानो बानायगासिनो दं नोंसोरबो बानायना लाबानो जाबाय आं दा खोन्थानाया
पान कार्ड आरो आधार कार्ड पान कार्ड आरो आधार कार्डखौबो लिंक खालामना लानांगौ आरो भटार कार्ड आरो आधार कार्डखौबो लिंक खालामना लानांगौ भटार कार्ड आरो आधार कार्डखौ दासिमबो लिंक खालामाखैबा आंनि नैबे चेनेलनि भिडिअ दङ नोंसोरो नायनानै खालामहैबानो जाबाय आरो नोंथाङा गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो बेफोरबायदिनो गोदान आपडेट मोनबाय थायो नोंसोरो सोलोंना लानो हागोन माखासे प्रसेसफोरखौ मबाइलजोंनो आरो गावबागावनि मबाइलजोंनो नोंसोरो खालामनो हागोन रावबो खोन्थानो नागिरा गोरोंफोरा बिसोर फैसा मोननायखौसो नागिरो बिसोरो बानायनानै होबाबो नोंसोरनिफ्राय चार्ज लागोन फैसा लागोन बेनिखायनो नोंसोर गावबागावनि मबाइलावनो बानायबानो जाबाय भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो गोदानब्ला अननानै लास्टआव आं खनसे बुंबावो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लाइक मोनसे खालामबानो जाबाय नोंसोरनि मोनसे लाइक नोंसोरनि साबस्क्राइबारानो जोंनि गोसोखौ थुलुंगा होयो बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थानो थेंक इउ लोगोफोर अब्ला